मानसि आरो मैदेरनि गेजेराव दावहा बायदि उटखारा सोलिबाय थानाय आरो आदारनि आंखाल नुजाथिनायखौ नोजोर होनानै जाग्रा आदार जगायथाय होदों भेरगाव जिल्ला इउपिपिएल लाइमोन गांखंआ। मख'नो गोनांदि ओनसोलाव बिफां-लाइफां हाग्रा बंग्रा रानलांनाय आरो आदारनि आंखाल नुजाथिनायखौ नोजोर होनानै दिनै सुबुंफोरनि नखर नखर हाबनानै थालिर बिफांखौ मैदेरनो जानो थाखाय जगायथाय होनानै मोनसे बाखनायथाव हाबाफारि लादों भेरगाव जिल्ला इउपिपिएल लाइमोन गांखंनि मावथिफ्रा। बे हाबाफारिखौ लानायनि सायाव खौरांगिरिनि गेजेरजों इउपिपिएल लाइमोन गांखंनि आफादगिरि देरहासार बर'आ मा बुंदों फै मिथिना लानि। हाग्रा ओनसोलावहाय दायो नैबे बोथोरावहाय बिसोरनि जानाया खोब माने खमिबोयो जिहेतु दंफांनि बिलाइ बा हाग्रा बंग्राफ्रा रानो। दा राननायनि थाखायनो बिथांमोना माने गामि ओनसोलाव फैयो। गामि ओनसोलाव नैबे समाव बांसिनानो माइ आबादा हयथ' मोनबाय बा हाबाय थादों। दा बेखौनो बिथांमोना नोजोर बोनानै माने इजिलि खायद' जानो थाखाय जिथु सायाव गैला बा हाग्रा ओनसोलाव गैयैखायनो बिसोरो माने जिखिनि सुबुं अनजिमा बा सुबुं थानाय गामि ओनसोलाव फैनानै माने माइ आबादखौ बिथांमोना जानो नागिरो आरो बे जानो नागिरनायावनो बिथांमोना माने जोंनि रायजो राजाफ्राबो माने हुलुस परिबेक मोनसे खालामो आरो बेयावनो बिसोरबो गिनानै माने हुलुस परिबेक जायो। जायनि जाहोनावनो माने मानसि आरो मैदेरनि गेजेराव मालाबा माने खंगात जाया नङा जायो। दा बेखायनो जों नोजोर लाखिनानै इयुथ हिसाबै जोङो भेरगाव जिल्ला इयुथ हिसाबै आरो जोंखौ माने हेफाजाब होदों भेरगाव जिल्ला पेरेन्ट बुदिया। जों बिथांमोननि हेफाजाबजों जोङो जिखिनि हायो इयुथ हिसाबै बे बिथिंखौ जाहाथे जोङो बन्द' खालामनो हायो आरो लोगोसे जोङो बिथांमोनखौ माने हाग्रा ओनसोलावनो बिथांमोननो जोङो जानाय आदारखौ जगायनानै जाहाथे बिसोरखौ बेयावनो लाखिनायनि जि बेबस्था बा माने थाहोनायनि थाखाय जोङो माने जिमानखिनि हायो जों इयुथआ थालिर जगायबाय थादों। जोंथ' बुंनांगोन नै जोंनि सरकारा सलिनाया दिनै 2 बोसोर जाबाय। बे 2 बोसोरनि गेजेराव जि माने मानसि आरो हाथि बा मैदेरनि जिथु खंगात बे खंगाता दिनैनि थारिखआव जोङो खम जादों होनना बुंनो हायो। आरो खम जानाय गाहाय जाहोनानो जाबाय मा जोङो माने जिखिनि सुबुं अनजिमा बा गामि थानाय ओनसोल बेवहाय सलार फेन्सिनि बेबस्था जोंनि सरकारा लाबाय थादों आरो अलरेडि फार्म सकनिफ्राय डेम'क्रेसि जोंनि ओनसोलाव अलरेडि बेयो जागायबाय। आरो थिग बेबायदिनो नांगौ समाव जोङो बिथांमोननो माने जानाय आदार जगायनायनि थाखाय बिथांमोना माने बा हाग्रानि जिथु माने जोंनि जिब जुनार बिसोर माने गावनि जायगायावनो थानानै बिथांमोनाबो माने गावनि जिउनि रैखाथिनि थाखाय बा जानाय आदारखौ बिथांमोना बे जायगायावनो मोनबाय थादों। रायजो राजाखौ मा खावलायगोन जायफ्रा हाग्रा ओनसोलनि सेर दङ? आं रायजोफोरखौ बेखौनो खावलायगोन कारन जिउ जुनु थायोब्लासो जों थागोन आरो जों थायोब्ला जिउ जुनु थागोन। दा बेखायनो बेफोरो जोंनि मोनसे सम्पद आरो सम्पदखौ जोङो बासायनांगौब्ला जों साफ्रोमबो साखा-फारा जानांगौ बा जों सजागता जानांगौ। दा बेखायनो जों बिथांमोननोबो माने थि समाव नांगौ समाव जोङो बिथांमोननो जुदि बेबस्था होनो हायोब्ला बिथांमोनाबो गावबा गाव एलेकायावनो थागोन। जोङो मैदेर आरो मानसि जाहाथे माने खंगादा जानाङा आरो जाया जाथों होननानैथ' जोङो जिमानखिनि हायो माने जों थालिर दंफां जगायदों आरो संख्रि जगायदों जोंनि इउपिपिएल भेरगाव जिल्ला लाइमोन गांखंनिफ्राय। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा reality.publicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।